हामबाय जों जतन साइमाना कमलगाव जों जे ताबो फुटबल टूर्नामेंट नि तमने महाराज बिरबिक्राव वेलफेयर सोसाइटी नि जों जेराव रही तमने गाहाम तासो जर चली दङ चिनि खेला ताबो कन्टिन्यूएसन अब चली दङ जों तिनि जर खेला नायै अरनि लोकल लाइके खुशी तानि होला जों साइमाखा तिनि खेला नायनि बागै चिनारा जों टिकेट खालामनि चिनारा 3000 एबा ताबो खबर चिन टिकेट दं सेलनि दङ बनो गाहाम जागम खालायनो ताबो बरबा बरबा न सपोर्ट खालायलायना खेलाना नायनाय दङ अम हायखनो चिनारा खानाबो खेलांनाय बहा कन्टिन्यू चिन खेला खालामनाय बने बागै चिनि टारगेट वन समांखो जों जे 19 तारिखआव महाराजा बिरबिक्रम बार्थडे आमनो तै जों जे खेला सुरु खायखो माने फाइनालाथ' चिन गरमनाया चिनि जे ताबनो चिनि महाराजा किशोर मानिक बहादुर ब्रह्मा वो फाइनाल और चिना खेला खूब काम चलता है चंगरा चिन मेन उद्देश्य है चंगरा बररा जे सफल बेकार बुरी तमने साइ नायै खेला सोलोंनानै बै बररा अपना खानसा खायनानै हायखो चंगरा जे चिकन निकन निसा खाइ तमने रना अपना दूध खाइना चंगरा खेला बागैना चंगरा खेला बोसोर राउन्ड थांगोना तावसो जादा तिन दा फार्स्ट राउन्ड चलि दङ फार्स्ट राउन्ड दुइटा जों चिनि सेकेन्ड राउन्ड चलिनाय ताबो फार्स्ट राउन्ड खेला जों पायाखौ चिनि फाइनाल के 19 तारिख 19 तारिख ने आगस्ट 19 आगस्ट जों फाइनाल